खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैबो आं मोनसे गोदान दोंसे बर' खन्थाइ आं गावनो सुजुनाय आवरायनो सिगांदों बा आखायाव लादों। गिबियावनो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिग्रोखानाय थाबाय। गोरोन्थिया जाखागोन। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय आं सोर। आंहा मोनसे जिउ दङ जायजों आं थांनानै थायो। आंहा मोनसे बिखा दङ जायजों आं साननो हायो। आंहा मोनसे गोसो दङ जायजों आं मुलुगखौ सोमोनांहोनो हायो। आं अरायबो इसोरखौ फोथायो, गोदान मिजिं लानानै सोलोंनो नाजायो। आं अरायबो इसोरखौ फोथायो, गोदान मिजिं लानानै सोलोंनो नाजायो। आं अरायबो सैथोखौ नागिरो। आं अरायबो सैथोखौ नागिरो, नागिरनानै आं गोसोखौ गोजोननाय मोनो। जों गावजों गाव अनलायनाया साफ्रोमनिबो गोसोखौ आबुं खालामो। बे बुहुमा जेथो गोनां नाथाय अरायबो समायफ्लेनाय। आं बे बुहुमनिनो मोनसे जिब, जाय जिबआ बयनिबो उदां आरो सोमोनांथाव। आं बे बुहुमनिनो मोनसे जिब, जाय जिबआ बयनिबो उदां आरो सोमोनांथाव। खन्थाइया एसेनोसै लोगोफोर। खुलुमबाय, गोजोन्थों। भिडिअखौ अनसायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय।